बिदाव मुसाहारि बिथांखौहाय आङो बेखौनो बुंबाय जि जुदि नोङो मोजाङै सोलिनो गोसो दङब्ला नोङो नोंनि लामाजों आवगायबाय था आरो जुदि बिनि एगेन्स्टयै जुदि आरो खामानि मावबाय थायोब्ला बिथांनि एक्सनखौ आङो पार्सनेलि आङो जिसुया सुमफ्रामारिया लागोन। जिसुया सुमफ्रामारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा तास गेलेयो, दंफां बेफारि खालामो, जुवा गेलेयो, बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन? दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, दिनै जि आंनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ आङो अरायसम आङो रायजो राजाजों मावगोन आरो रायजो राजानि खामानि मावनायखौ आंखौ माब्लाबाबो हमथानो हानाय नङा आरो रायजो राजानि खामानि मावनायाव आङो अरायसम दङ आरो आं मावलांबाय थागोन। आङो बायो ना जियो आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया, नाथाय दिनै थाखा फैसा दोहोन दौलत गासैखौबो दिनै आङो बुथुमनानै लानो गोसोब्ला आङो हायो, नाथाय आंहा मोनसे साननाय दङ। बै समाव जेब्लानाखि आङो गोबाव समनिफ्रायनो दिनै आङो भुगिनांगौ गोनां जादोंमोन, गोबाव समनिफ्रायनो दिनै आङो गोबां खस्थ' मोनबोदों, दिनै बे खस्थ' मोनबोनायनि जि फिथाइ मोनदों बे फिथाइयानो जादों जाबाय इसोरा आंखौ सहाय होदों। मानो होननानै बुङोब्ला आंनि गैयि मानसिफोरखौ बा गोरिब गुन्द्राखौ सहाय होनायानो आंखौ गोजौ थाखोआव लांगोन होननानै निस्सय आंहा इसोरनाव फोथायनाय दङ आरो आं भगबानाव फोथायनाय दङ। दिनै बिनि थाखायनो दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जे आंनि रायजो राजानि खामानि मावनाय आरो जि थांखियाव आङो आवगायगासिनो दङ रायजो राजानि खामानि मावनो थाखाय आरो जि खामानिखौ आङो मावगोन बे खामानिखौ आङो माब्लाबाबो फावसयनाय नङा आरो आं माब्लाबाबो फावसयनायखौ आंखौ नुनो मोननाय नङा। बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बुंथिदों आरो जिखि जाया मानसिया, जिखि जाया दैदेनगिरिया बिसिबां मानि आंखौ नेगेटिभ बाहाया मानो, आंखौ नेगेटिभ बुङा मानो, बेवहाय आंहा जेबो माबानाय गैया, फावसयनाय गैया आरो उनस्लदनाय गैया। गथिखे आङो ओरैबायदिखौल' मोनसे सानो जे जाय मानसिया आंखौ सोंखारिगोन निउसनि गेजेरजों बा सोरबा पाब्लिकआ बा सोरबा लिडारा, बेयाव आं सानो जे जिसुया सुमफ्रामारि मावनाया गोजौ थाखोसिम थांबाय होननानै आं बेखौसो सानो। बिनि थाखायनो आङो बेखौनो बुंनानै आरो बिदाव मुसाहारि बिथांखौहाय आङो बेखौनो बुंबाय जि जुदि नोङो मोजाङै सोलिनो गोसो दङब्ला नोङो नोंनि लामाजों आवगायबाय था आरो जुदि बिनि एगेन्स्टयै जुदि आरो खामानि मावबाय थायोब्ला बिथांनि एक्सनखौ आङो पार्सनेलि आङो जिसुया सुमफ्रामारिया लागोन होननानै आं बेखौ थांखिनानै दिनै आङो दङ आरो मोनफ्रोमबो जि सोरबायदि मानसिया माबायदि कारापसन मावदों, सोरबायदि माबायदि कारापसन मावाखै, बेफोरबायदि माखासे डाटाया आंनि आखायावबो दङ आरो आङो बख'नो थाखाय आङो 5 मिनिट टाइम नाङा। गथिखे आङो दिनैनि बे प्रेस मिट होनायनि बेलायावहाय बा नैबे रायजो राजानो माखासे बिसयखौ आङो मिथिहोनायनि थाखाय दिनै आङो बेखौनो बुंनानै आंनि बे प्रेस मिटनि जि सम बे समखौ आं बुंनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जिसुया सुमफ्रामारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा तास गेलेयो, दंफां बेफारि खालामो, जुवा गेलेयो, बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन, बोरै एक्सेप्ट खालामगोन आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दोलोआव बारलांगोन? आं आसरितसो मोनो, आं कुइसनसो खालामो। दा बेनिखायनो बिथांमोना जिखि प्रल'भन खालामा मानो, दा जोङो मिथिनायाव गामि गामि बिथांमोना थांनानै मानसि बुरखायदों, सोरनोबा 500, सोरनोबा 1000, सोरनिबा गामियाव नोङो 5000, 10000 बिदि होदों होननानै जों खोनादों आरो बिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ बिथाङा कनभिन्स खालामनो नाजाबाय थादों। बेयो पार्मानेन्ट नङा, बेयो दसे समनि थाखाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थिनि जेब्ला दोहौआ फैगोन अब्ला निस्सय बिथांमोना जोंनि दोलोआवनो बयबो फैनानै मैखोमै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोआनो एमपिनि बिसायख'थिबो जों देरहागोन, बिटिसिनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो एमएलएनि बिसायख'थिबो जोंनो देरहागोन आरो जोङो दा सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार दङ, स्टेटआवबो जोंनि सरकार दङ, जोंहा बिटिसिआवबो, बिटिआरआवबो, क'क्राझारावबो जोंनि सरकार दङ। बाहाय जोंहा खुनु गिनांगौ गैया, खुनु गुबुन साननांगौ गैया। जोङो निस्सय जोंनि दोलोखौ मजबुत जों खालामगासिनो दङ आरो जोंनि दोलोआ स्ट्रं जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो देरहागोन, बेखौ जोंहा 100% जों फोथायनाय दङ। इउपिपिएल दोलोआव दा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब बेबायदि मोनसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैनाय बेयो दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो जोंनि समस्थियावबो निस्सय बेबायदि हाबाफारिया जालांबाय थागोन, जों बेखौ मिजिं खालामो। आङो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम सोंनोसो लुबैदों, दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनै गावसिनि दोलोखौ हमथानांगौनि थाखाय बिराद जेंनायाव गोग्लैदों आरो बिनिखायनो जोंनि दोलोखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै जागासिनो दङ।